गिबियावनो बाथौ धोरोमारि रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो आं बरायग्रोना लाग्रोबाय। आं दिनै मोनसे भिडिअ खालामनो आखायाव लादों। बे भिडिअआनो जागोन बाथौ दुमनाय भिडिअ। बाथौखौ माबायदि दुमो आं फार्स्टनिफ्राय लास्टसिम भिडिअखौ आङो देखायगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। बाथौ दुमनो थाखाय जों औवा थसे दाननानै लानांगोन। औवा थसेनिफ्रायनो जोङो 18 जरा खुन्थिया दिहुननांगोन आरो गंबा खामि गोलाव दिहुननांगोन आरो खाथि गंथाम सायाव हेबनो थाखाय दिहुनना लानांगोन। नायलांदो बेदिनो 18 जरा खुन्थियाखौ थुना लाग्रोनानै मोखांनि गंथामखौ एसे गोलाव लानांगोन। जायखिजाया जोङो मोखां महर होनो थाखाय एसे फायनायनि सुबिदा खालामनानै लायो। जों फार्स्टनिखौ जोङो खुग्लुबनानै हेबग्रोनाय जाबाय। बिदिनो फार्स्टनि जरा खामि गंसेखौ जोङो फाखोनै मेरायनानै जरा खालामनाय बायदि खालामबाय। दा जों नेक्स्टखौ हांग्रांनानै हेबनाय जायो। नायलांबाय थादो, नायब्लानो मिथिगोन। आनिखौ सेकेन्डखौ खांग्रांगोन। नायलांबाय थादो। सहज सादा सिदा हेबनायालाय, खिन्थु 18 जरा जाथारनांगोन। बेखौनो गोबां भुल जायो नायलुनायावनो। नैथि खामिखौबो जोङो फाखोनै मेरायनानै दोनबाय। खामिया गंसेल' गोलावैनो फाखोनै मेरायनानै जोबनायाव जों दानस'नानै दोननाय जायो। थामथिखौ जों खुग्लुबो, नुबाय। थामथिखौ जों खुग्लुबो बिदिनो उल्थांलाय खांग्रांलाय खुग्लुबलाय खांग्रांलाय बायदि हेबलाङो। ब्रैथिखौ नैबे मोखांनि खामिया बारग'योबा जरा खुन्थिया बारग'यै बायदि हायख्रबनानै सेख्रुबनानै मेरायफिननाङो। बे उनथिंजाय जोङो जरा खालामना दोनहैयो। ब्रैथिया खांग्राङा थाहैगोन। बेनि उनाव बाथिया खुग्लुबना थाहैगोन। माने जराबानि बे जोबनायनि उनावनो सानि रांराजि मैथाजि बारि गंथाम, सोरबाफोर मोसा हेबनाय होनना बुङो, बेखौ जों हेबनानै जोबथा हेबनाय खालामना दोननाय जायो। औवा खामिफोरखौ नोंथांमोना एसे गोरलै दबनि दाननांगोन। औवाफोरखौ हेबनायाव बायख्रबा जवा, बेबायदि औवाखौ दानना लानांगोन। नैबे मोखांनि महर होनो थाखाय जोङो थारा खाथि बायदि जिरना लानांगौ। फायनायाव जाहाथे सहज जायो, बाया, फदबनो हायो। बेबायदि सुबिदा खालामना लानांगौ। बेबायदि मोखांनि महरखौ फायलांबानो जाबाय। खोलानिफ्राय साहाथिं, साहानिफ्राय खोलाथिं जेरै सोदों बेबायदि खालामब्लानो मोखांनि महराबो ओंखारगोन। गिदिर खामानि नङा। गेजेरनिखौ माब्रै फायो बेखौबो नुनो मोनगोन। नायबानो जाबाय, इजि खामानि। खोलानि थरसेखौ फायलांग्रोनाय जायो। खोलानिखौ ओरैजाय सोबाय, सोनानै आरो नैबेखि सोनानै मोनसेखौ सोजाबनानै नैबे खामिखौ बारनहरो। नायबाय था। नुबायना माबायदि सोदों? बेबायदिनो बे गंसेखौबो सोबानो जाहैबाय आरो। जिथु माने आग्लायना गांखाना थानाय बेखौ समान दानस'ना होबानो जाबाय। बे थसेखौ बिदिनो खायबोबानो जाबाय।
गान्थियावनो एसे खस्थ' जायो, बायनो नागिरो। गान्थिफोर थायोबा गान्थिफोराव हमथानांगौ, बायनो सुबिदा होनाङा, बायब्ला एसे बोरैबा जायो महरा। जाबायानो, मोखां महरा ओंखारबायानो। जाबाय, मोखांनि महरा कमप्लिट जाबाय। बे सायाव खाथि गंथामखौ मोनसे हेबनाय हाबा दंबायो बा खामानि, बे हेबखांबानो जोबबाय। साथारनि खानाय गंथामखौ हेबना होसिगोन, मुस्रा हेबनाय बुङो। बिनि डिटेल्सखौ बाथौ हेबनायनि बाथौनि फुल मिनिंखौ उननि भिडिअफोराव आं नोंथांमोननो फोरमायसिगोन। दिनै आं बाथौ हेबनायल', बाथौनि महर होनायल' बे भिडिअखौ नोंथांमोननो होनाय जाबाय, जाहाथे सोरबाफोर हेबनायाव बावना थानानै गोनो गोथो जायो। नाथाय बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सुबिदा जायो होननानै आं भिडिअखौ खालामनाय जादों। थादों बिदिनो नांगौ जायो। बाखि खानायनि खाथि फिसा गंथामनि उदैया बायजो फारसेखै थायोबा मोजांसिन जायो। बेबायदिनो खेबसे हेबना नायब्लानो, हेबफेराखैबाबो मिथिगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ आं गुरै खावलायबाय, अननानै लाइक आरो गुबुनाबो जाहाथे बे भिडिअखौ मोनो अननानै शेयार खालामनो थिनबाय। आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो आं खावलायबाय, जाहाथे नेक्स्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना थाब थाब मोनो। हानायमानि बेबायदि बर'नि किसुमान भिडिअफोरखौ आङो होनो नाजागोन जेसेबांखि हायो। आरो जोबनायाव सिजौखौ माबायदि गायो बेखौबो देखायबावसिगोन आङो। सोरबा सिजौ गोदान गायोब्ला बा सिजौ बोरायखौ दाननानै गोदानै गायोब्ला बेबायदि भिडिअखौबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायसिगोन, नायना लादो। सानि खुन्थियाखौ एसे दस्रा स्टाइलै दाननाय जायो। बेखौ जोङो फेरेंगा लानजाय होननानै बुंनाय जायो। फेरेंगा लानजायनि महर एबा बोरमा आथिंनि महर होननाबो बुङोमोन। दा जों सिजौखौ गायनो थाखाय लिरना लानानै नैबेयाव जों गुदुं जावबाय। बे गुदुङावनो जों सिजौखौ बहायसिगोन। नायलांबाय थादो, गुदुङा रेडि जाबाय। नैबेयाव सिजौखौ गायनाय जायगायाव जोङो गय जरासे, फाथै जरासे, दावदै दैसे आरो बिबार गुफुर मोनबा आरो माइरं हालुवा होयो, लोगोसेनो फैसा गरसे होयो।
बिदि जोङो मान बावनानै होनाय जायो इसोरखौ बा आफा बोराइ बाथौखौ बेखौ बसायसिगोन होननानै बिदिनो सिजौखौ लाबोनानै जोङो गायनाय जायो आरो गुदुङाव बिदिनो जों गायो। नुबाय निस्सय मिथिबायबो जानांगौ सोरबा मिथियाब्ला सिजौखौ गायनाय जाहैबाय। कमप्लिट बाथौ दुमनायनिफ्राय सिजौ गायनायसो आङो भिडिअखौ नोंथांमोननो होबाय। बेनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि निमाहा बिबाय। लोगोसेयावनो दिनैनि भिडिअ बेखिनियानो एसेनोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि।